हरनोसै नाखौ। आयौ, आलासिफोर नेगासिनो आरोना। खुलुमबाय नोंथांखौबो गोबां गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायहरबावबाय लोगोफोर। ओमफ्राय बेलासि सम आरोना दा, ओमफ्राय साहा फुदुंगासिनो आङो, नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांफानोसै आरोना। बेखौनो साहा गोदौगासिनो आरोना, जाथ'वाखै, फुदुंगासिनो आङो। एसे गोदौबावनानै जासिगोन आरो। लोगोसे दङ पकरि, नै दानिसो लाना फैदों आरोना, गुदुं गुदुंनो। ओमफ्राय साहाजों जानोसै बेखौ। नै पकरिया जों साहाजों जानोसै। साखिनायग्रोनोसै आं। लोगोफोर, आं साहाखौ लुबाय। साहाखौ लुखांनानै नै पकरियाबो एसे, ओमफ्राय नै इयाव काटा निमखि दङ, बिस्कुट गांनै दं आरो, जायै जायै आग्लायनाय। ओमफ्राय दा लोंग्रोनानै लानोसै साहाखौहाय। आयौ, गोलैजोब्बायसो नै, फाग्लासो जागोन ना, गोलैजोब्बायसो पकरियानो। खामफ्लाया आबा आबा आबा, दे हामबाय, दे हामबाय। जों साहा लोंसै ना बाबा, साहा लोंसै जोङो। नों साहा लोंगोन ना लोङा? लोङा? लोंगोन, गुसु जाथों दे। ओमफ्राय जोंनि गलपिया साया हा होनोबा दलर हो। आंसो लोंग्रोनो जाया। ओमफ्राय लोगोफोर, साहाखौ लोंखांबाय आरोना। साहाखौ लोंखांनानै आं बासिनो नागिरदों मैथा आरोना, मैथा जानो नागिरदों दिनै बेसेबा गोबावनि उनाव। दा आङो मैथाखौ बासिनानै लाग्रोनोसै आरोना। बेसेबा गोबावजों दिनै आं माने जानोनो गोसोखांफेरा आरोना, होमबाबो ओमफ्राय दिनै लाबोनायखाय जानोसै। एबारसो फार्स्ट आरोना मैथाया बे बोसोराव। जोंना मैथाया 10 थाखानि मुथासे, बेनो थोब्रेलायनाय आग्लायलायनायसो होननायसो जासिगोन। 10 थाखानिनो मुथासे। आयौ, खानाय नामा? अखायाखै नै, आराम आरामथार खादों खोमा, खादों। बोरै बोरै खादों सिंखिजा, आं हमनोनो रोंला, मिथिला। जायखिजाया नै 10 थाखानि मैथा बेयो। नाजों जानाय नायनोसै आरोना दिनैहाय। नायाबो दङ, आं नोंथांमोननो एसे खोन्थिनोसै। नायाबो नै जोंना सानैनि आन्था, बेजोंनो जानोसै आरो बे नाजों मैथाजों आरामनो। बासिनोसै आं दा। बोरै खादों मैथाखौ? दखानिफोरासो मिथिगौ, फानग्राफोरासो मिथिगौ बोरै बोरै खादों नै मैथाखौ। खेवबाबो खेवनो हाया बोरै। नै लख'बाय। फिसाला गैया आरोना दा लोगोफोर, फिसालाखौ एखिजा लाना थांनो। ओमफ्राय बे समाव समाव माबानानै लानोसै आरोना, बासिना नङाबा जाथारा, दिगदारनो। बांद्राया मैथाया, बांद्राया गोखैथार जागोन। नोंलाय? ओंखाम संनोसै गुदुनसै आं मा गैयाना गाइखेर लोंनो होबाथाय लोङा। ओइ लोगोफोर, बासिखांबाय मैथाखौ, ओमफ्राय नै खावसे दोनबाय। मैथाखौ जेन आखाइजों सुनानै लाखांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्रायो सारायखौबो जानना होबाय आङो, संखानोसै। मोनहांबायानो आरोना। ओमफ्राय दा संखानोसै आङो। पियास थियास हानानै लाखाबाय ना, आरिखौ एवफ्रामनानै लाग्रोनोसै दा नै। ओमफ्राय नै दा आं सारायखौ जानना होखाबाय आरोना। मैथाखौ जेन आखाइजोंखौबो लाखाबाय, दा संनोसैल'। एवग्रोनोसै आङो, एवफ्रामना लाग्रोनोसै। हालदै एसे होनानै लाखानोसै, ओमफ्राय संख्रिखौबो एसे होखानोसै आरोना। आं मानो नाया मानैल'खाय होआखै, थाव माबा लगायलायासै। दा हरनोसै नाखौ। आयौ, नायाबो बेखिनियानो लोगोफोर। लोगोफोर, नाखौ एवफ्रामखांबाय आङो। एवफ्रामखांनानै नै सालायनो गिदिंलायलांलासो नै। ओमफ्राय बेयाव होना होनोसै। ओमफ्राय नै आं बिगुरैनो एसे सामब्राम गुफुर देग्लिना लादोंमोन आरोना लोगोफोर। पियासा खामबाय, होनोसै आं दा मैथा हो। र' दा जागोन र' बाबा, मोनाखै नामा? दांनाङा मानो साराय खुराय माबा माबि दांबाय थायो फालाय। मैथाया गोखै मोदोमखालायबाय, मोदोमखालायबाय गोखैनो। ओमफ्राय जानाय नायनोसै दायो लोगोफोर। मोजाङै आवलिबाय आरोना। ओमफ्राय आं दैखौ होनानै होखानोसै, बे नाखौबो होना होखानोसै आरोना। मा मा नांगौ? थाव, थाव गैयाना, खोबना होखानोसै। जोंहा मालाया माजों गेलेयो, जोंहा माजों गेलेयो? नै फैदो, ओरै फैदो, गेलेफैदो नै। ओमफ्राय नै लोगोफोर, मोनाहांबाय आरोना, मोनाबाय। ओमफ्राय आंखौ आलासिफोर नेगासिनो आरोना, आलासिफोर नेगासिनो आंखौ दंखलाव। दहाय गोथाव लोंबाय, नेगासिनो दा आंखौ। सुना लाग्रोनोसै आं बेखौ। लोगोफोर, आंना मैथाया मोनबाय, मोनबायानो बरियानो। सारायाव सिथाबजोब्बाय सोमना दोननाया। ओमफ्राय ओरै रुगासिनो मेगि, मेगि जानो होनो। जोंहा सासे साराय लानानै गोरानावनो एवहैगासिनोमोन। ओमफ्राय दा बेखौ रुना होदों आङो एसे। संख्रि नांदोंना नाङाखै नायनोसै आरोना। गोखैथार जाथारबाय माथो। मोनबाय। ओमफ्राय ओरैनो मेगियाबो जाबाय। ओमफ्राय नै जोंहा सासे मानसिया जाबाय मेगि, थाखुमालायगोन। दे जादो दे। बिबो जानायखौनो ना आं बिबो जादों। ओमफ्राय मेगि जागौमानि लोगोफोर, आं बिसनाखौ एसे मोजां खालामना दोनखासै आरोना। दा उन्दुनो ओंखारबाथाय माने ओंखाम जाखांनानै फुथुनो हानाय बायदि। ओंख्रिया एसे गुसु जागौमानि बिसना थिसना एसे बुस्रिखाना, आं दहाय बुस्रिना दोनखाबाय। ओमफ्राय जि आरि बनांगौ आरोना एसे। ओमफ्राय दा आंखौ बनोसै, बनोसै आरोना लोगोफोर। बिसनाखौ आं दहायथ' बुस्रिना लाखादोंमोन नालाय, ओमफ्राय बनोसैल' दा। सान्दुंबा दोनथ'नोसै आं, बुस्रिखांबाय नालाय, बुस्रिबाय थाथ'ला। ओमफ्राय नै बेखौ लाखानांखागौ। जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना सोर सोर कम्बल जोमोना जोमा दा कम्बल जोमोना जोमला। ओमफ्राय आं जोमो दै, गोजाङो आंखौ सोरांसि सोरांसिबाथाय गोजाङो नालाय आं जोमो। ओमफ्राय ओंखायनो आं लाखानोसै बेखौबो। जाबाय, आं बिदिनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा दायो उन्दुबाथाय मुस्रि खिनिखौल' सोंनानै उन्दुनोसै आरामनो। ओमफ्राय लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आरोना। नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन, थाबैनो होनलायदो। दिनैनि थाखाय बाय बाय।